बाथौ हारिनि माखासे रायजो राजाफोरनि बाथौ मेराय दुमनाय हाबाफारिया जोबलांसिगोन नामा? सोर दैदेनगिरिया गावनि पावारखौ अफजासि सोरनोबा हरफेरो? बेनि थाखाय प्रमद बर'आ दायि, बेनि जबाब होथों रायजो राजानो। सोर दैदेनगिरिया गावनि पावारखौ हरफिनो, बिनि जबाबखौ होथों प्रमद बर'आ होननाय नोंथांमोना सिगांनि भिडिअ एन्ट्रिखौ निस्सय खोनाखादों। जिथुनाखि खाम्फा बरगयारि सार बिथाङा इउपिपिएलआव थाङैनि सिगां, अर्थात बिपिएफआव रेजिगनेसन लेटार गथायनायनि सिगां बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा रोखा रोखा बुंदोंमोन आरो माखासे डिपार्टमेन्टफोरखौ मोननाय मोनखानाय डिपार्टमेन्टफोरखौ बा पावार एन्ड फांसनफोरखौ हरफिननाय मानायनि थाखाय खाम्फा बरगयारि सारा बै समाव गोबांथार खोथा बुंदोंमोन आरो बायदिसिना नानांथा रोखोमनि खोथा बुंदोंमोन। दिनैनि दिनाव बिथाङा बै हान्जाखौनो मोजां मोननानै ग्रोबनो बेयावनो जबदान जाहैबाय। स' जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौनि गोनांथि गैया बा दरखार गैया। बिथाङा जायखौ जि हान्जाखौ मोजां मोनदों, जाय पलिटिकेलखौ मोजां मोनदों, बिथाङा बेयाव थानानै जाहाथे बर' समाजनि थाखाय मोजां खामानि मावहैयो, आं बेखौसो सानबाय। दा बे भिडिअखौ फुरा होनायनि सिगां सिगां आरो लोगोसे बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंदों, बेफोरखौ नायनायनि सिगां सिगां आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। स' बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां सिगां आं बयनावबो निमाहा बिग्रोयो गोरबोनिफ्राय, जाहाथे अल जोंनि बर' रायजो राजा बा जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोननिफ्राय आं निमाहा बियो। आङो गोसो गोरोबनिफ्राय गोरोन्थिफोर जायोबा बा आंनि बुंनायाव माबाफोर रं जायोब्ला नोंथांमोना निमाहा होनांगोन। दा आं बाथौ हारिनि सायाव नैबे बाथ्रा बुंनो लुबैदों, जिथुनाखि बाथौ हारिखौ जोंनि बर'फ्रा बा बाथौ सिबियारिफ्रा गोसो गोथारै गोरबो बिखाजों जिउयै मोदोमै माहामै सिबियो, फुजियो, फालियो। बा बिदिनो बाथौ होनोब्लाबो गोबांथार मोननै मोनथाम बाथौ हारि दं, माबा दं नालाय जोंहा फालिग्रा, सोरबा दाउसा अमा हाथारग्रा, सोरबा बोलि बाथौ, सोरबा बिबार बाथौ, सोरबा गोथार मैखुन ना माबा माबि बेफोरबायदि दंनो। जोंथ' गुबुन धोरोमनिसो नालाय, जों बारा बुजिया। दा बिनि गेजेराव आं बेखौसो बुंनो लुगैदों, जिथुनाखि बाथौफोरा सिजौनि थाखाय बा बाथौ मेराय दुमो, नङा होमबा? नैबे बाथौ मेराय दुमनाय हाबा हुखाखौ बावलांजोबनो बा नागारलांनो हमबाय नामा? आं बेखौसो एसे रं नुहुरदों। मानो होनबा बे साइडआव नाय नोंथांमोना, आं क्लिप्सखौनो होगासिनो दङ। बिथांमोना अलरेडि लहानि बानायनाय बाथौ मेरायखौ लानानै फैबाय। दा बे लाइफ टाइमनि थाखायनो, नाथाय बे लहायाबो जे लाइफ टाइम थांगोन, बेखौथ' आं फोथायनो हाया। मानो होनना बुङोब्ला लहायाथ' मामर जानानै बायस'लाङो। अब्ला फिन खेब बै समाव बेफोरबायदिनो थाखा फैसा गारनानै ग्रोबनो बाथौ मेरायखौ नोङो लहानि बानायनानै लायफिननांगोन दिनैनि दिनाव। अब्ला जोंनि बर' हारिफ्रा औवाजों गोसो गोथारै मोनसे माने फार्माटिक हाबा होननाय बायदि, जिथुनाखि आखाइजों मावनानै गावनि बाथौखौ, गावनि सिजौसालिखौ सोरगिदिं दुमख'नानै लायो, नैबेखौ मोनसे जोबोद समायना नुयो आरो बे मोनसे आखाइनि फार्माटिक हाबा होनना बुंजायो जोङो। माने बेब'हार जोंहा आखाइयाबो थाबाय, बेराफारसे थैनानै थांजासिम बे जोंहा आखाइनि हाबा होननानै बुंनांगोन जों, बे थांना थाबाय थागोन। नाथाय नैबे लहानि जिथुनाखि बाथौ मेराय, बेखौ बायनानै लाबोनानै लागायोबा जोंनि बर' बाथौ हारिनि माखासे रायजो राजाफोरनि बाथौ मेराय दुमनाय हाबाफारिया जोबलांसिगोन नामा? आं नैखौसो सानदों। माने निस्सय जोबलांगोन। जिथु बेफोरबायदि लहानि लाबोनानै लागायनानै लायोब्ला जोबलांगोन, आं नैखौ सानदों। आरो दा नोंथांमोननि बै औवानि हेबनाय बाथौ मेरायखौनो जों जोबोद गुबुन धोरोमनिब्लाबो जोबोद साजिनाय नुयो, जोबोद मोजां नुहुरो। नाथाय बिनि गेजेराव दिनै नोंथांमोना लहानि लाबोदों। बे गाबोन समफोरनो बेखौबो जे नोंथाङा लहानि लाबोदों, बे सिरि जिबन थाबाय थागोन, बेथ' नंखाया। निस्सय रं खारगोन, नोंथाङा रं फोनफिननांगोन, पेन्टिं खालामफिनबाय थानांगोन, अब्लासो साजिगोन, नङा होमबा? थिग बेबायदि आरोखि। दा बेखायनो बे लहानिखौ बायस्लायस्लाय नोंथांमोना आखाइनि हाबाखौ गारनो दासान। जेरै जोङो बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस होनना बुङोबा दख'नाफोरखौ जोङो थैजासिम जोङो आबै आबौ आजै आजौमोननिफ्रायनो फैनाय हिसाबै जोङो दासिमबो आरो इयुनसिमबो थांनानै थाजाबाय थानो लुगैयो, बा कालसारखौ जों थांनानै थाजाबाय थानो लुगैयो। थिग बेबायदिनो बाथौ हारिनि बै जिथुनाखि मेराय दुमनाय, औवाजोंनो मेराय दुमनाय बे हाबाफारिया थाबाय थानांगौ होननानैसो आं सानो। स' बिनि गेजेराव बा आंनि बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला निस्सय नोंथांमोना निमाहा होदो। आरो सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव खाम्फा बरगयारि आरो बिस्वजित दैमारि सारमोना मा मा बाथ्रा बुंखो, नोंथांमोना बेखौ रोखायै नायना लादो आरो सोर मा सानदों जोबथारनायाव कमेन्टआव फोरमायहरदो। এমএলএ হ'লেতো দায়িত্ব থাকে, সমষ্টিৰ কাম কৰি আছো। গতিকে যিমান পাৰো চেষ্টা কৰিছো। এতিয়া সমষ্টিত বিভিন্ন আঁচনিবিলাক চলি আছে। গতিকে মানুহটো জীয়াই থকালৈকে নতুন নতুন প্ৰয়োজনীয়তা আহি থাকিব হিচাপে আমি কাম কৰি যাই থাকিব লাগে যিমান পাৰো। এতিয়া নতুন কামবিলাক আমি আৰম্ভ কৰি আছো আৰু প্ৰায় মই মোৰ সমষ্টিত এতিয়া 2000 কোটি টকামান আমি ৰাজ্য চৰকাৰৰ পৰা মানে চেংচনটো পালো। সেইবিলাক এতিয়া কাম চলি আছে। তাৰপিছতো আজিৰ মানে সময়ত, আজিৰ যুগত মানে বহুতখিনি মানে সমস্যা আছে, যি সমস্যাবিলাক আৰু আমি কৰি যাই থাকিব লাগিব। এইটো। মোৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা থাকিল। মানে তেওঁৰ নিজৰ মানে নতুন এটা জীৱন ৰাজনৈতিকভাৱে ৰাজনৈতিক জীৱন আৰম্ভ কৰিব খুজিছে। গতিকে যিটো আশা আকাংক্ষা লৈ গৈছে, সেয়া যেন সফল হয়। মই সেইটো নাজানো। সেইটোতো ৰাজনীতিৰ ক্ষেত্ৰত মানে যোনে যিটো দলত থাকিলে তেওঁ ৰাইজৰ সেৱা কৰিব পাৰে বুলি ভাবে, সুযোগ আছে বুলি ভাবে, তেনেকুৱা দলতে থাকি পেলাই কাম মানে কৰে ৰাজনীতিক কৰা মানুহখিনি। গতিকে খাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া নিশ্চয় নিজৰ ৰাজনৈতিক জীৱনটোত যি দলতে নাযাওক লৈ তাতে তেওঁৰ যিটো সপোন ৰাইজক সেৱা কৰা, নিশ্চয় কিবা এটা মানে তাত এই সুযোগটো দেখিছে কাৰণে তাত থাকি ৰাইজক সেৱা কৰিব খুজিছে। बिपिएलनि ट्राइबेल बर' बिथांमोननि थाखायबो मोजां ना? गुबुन जायगानि नन ट्राइबेल मानसिफ्रा बिनि बिदा फंबायनि हाखौ बायना लायफैनायखौ इउपिपिएलनि नेताफ्रा लुबैयो ने? प्रमद बर'आ लुबैयो ने? जुदि लुबैया, आं सानो बिथाङाबो लुबैया। जुदि लुबैया, अब्ला दिनैहाय आसामाव एखे गभर्नमेन्ट दादों इउपिपिएल आरो बिजेपि। फुराना कामरुपनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव अरा ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि जि अधिकार होनाय जाबाय, बिनि दारै एक सप्तानि गेजेरावहाय 90% ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सनापुरनि बे मिर्जानि रानिनि हाया, ट्राइबेलफोरनि हाया 95% एक सप्तायावनो अना बर'फोरनि आखायाव थांबाय। बेखौ मानो प्रटेस्ट खालामनो हादिया? बिटिसिनि इएम माखासेफ्रानो बुंगासिनो दङ जे अना ट्राइबेलफ्राबो बायनाय फाननायनि अधिकार दङ बिटिसिआव। बेखौ बुंगासिनो दं, निस्सय दं। ओंखायनो प्रमद बर'आ बुंनो हायाखै, प्रटेस्ट खालामनो हायाखै, गैया होननो हायाखै। आरो जुदि गैयाब्ला, बे बिटिसिआव जुदि अना ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हाखौ बायनो हायाब्ला, बायनो हाया होनना बुं फंसे बुं। जों रायजो राजाफ्रा क्लियार जानांगौ। सार, 16था डिपार्टमेन्ट थांनायनि दिनै 16था डिपार्टमेन्ट जि 39 डिपार्टमेन्ट जोङो मोनबोदोंमोन, जा एबा दाजा, जों बेखौ लानानै गौरबै रायजो राजाफोरजों सावरायनानै बबे ओनसोलाव इरिगेसन नांगौ, बबे ओनसोलनि एलपि स्कुला मा अबस्थायाव दङ, बबे ओनसोलाव लामा नांगौ। जों पिस लामा बानायजोबनो हायाखै, अन्थाइ बालाबो होजोबनो हायाखै, खिन्थु प्लेनिंनि दारैहाय जेरैबायदि मावनांगौ जों मावबाय थादोंमोन। निस्सय बयनिबो जिबना इमप्रुभ जादोंमोन, लिभिं स्टेन्डार्डआ। दा फैयै फैयै बे डिपार्टमेन्टखौनो 16था डिपार्टमेन्ट डिसिनो हरफिनबाय। डिसिनो हरनाय माने मे डिसिया प्रमद बर'नो एन्सार होआ, डिसिया एन्सार होयो दिसपुराव। गतिके बे डिपार्टमेन्टखौ डिसिनो हरनाय माने दिसपुराव थांफिनबाय, आसाम गभर्नमेन्टआव हरफिननाय जाबाय। सोर दैदेनगिरिया गावनि पावारखौ अपजासि सोरनोबा हरफेरो? दिनै प्रमद बर'आ अपजासि बिराद गावखौ उदार देखायनो थाखाय डिसिखौ जोंनि इनभल्भमेन्टआव लाबोबाय होननानै देखायनो थाखाय बेखौ खालामदों। बेनि दारै प्रमद बर'आ बेक्तिगत जेबो नुकसान जायाखै। बेनि दारैहाय जोंनि बिटिसिनि जनसाधारनफ्रा समग्र लकसान जादों। 16था डिपार्टमेन्ट जोङो खोमानानै लादों, जोंनि अधिकारखौ खर्ब खालामनानै लादों। बेनि थाखाय प्रमद बर'आ दायि, बेनि जबाब होथों रायजो राजानो। बेबायदि खामानि मावनायनि उनावहाय जोंनि रायजो राजाफ्रा माबोरैहाय प्रमद बर'नि प्रति मोनसे बिश्वासजों खामानि मावनो हानो?